गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादा परखर गेलेगिरि बर' लाइमोनखौ थुलुंगा होदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारजों लोगोसे मोनसे हानजाया पाटगावनि लाइमोन परखर गेलेगिरि सानसुमा नार्जारिखौ न'आव थांनानै लोगो हमहैनायजों लोगोसे एसे रांखान्थि अनसुंथाइ होदों। थांनाय 2 बोसोराव आसामाव 1430 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों होनना आसामनि DGPआ खेंफोरथि होदों। आसाम पुलिसआ थांनाय 2 बोसोराव आसामाव 1430 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों होननानै आसामनि DGP CP सिंहआ थांनाय शुक्रबारखालि फोरमायथिनानै होदों। सिंहनि फोरमायथिना होनाय बायदिब्ला आसाम पुलिसआ बे जाफुंसारनायखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनफुंनो हादों। लोगोसेनो NDPS एक्टनि सिङाव गासै 5580 केसखौ थिसनदों होननानै DGPआ फोरमायथिनानै होबावदों। दतमायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थाबैनो थिसनथाइलाय गथायगोन। लोगोसे बिटिआरनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गोनांथि जानायखौ नोजोर होनानै थाबैनो फोरोंगिरि थिसनगोन होनना प्रमद बर'आ बुंदों। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ आसामनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मनि नुजाथिनायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मांखरसालि थुलुंगाफुरियाव बिफां फुलि गायहैनायजों लोगोसे थुलुंगाफुरनि साखाथियाव थानाय दतमा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव फरायसालिनि थासारि लोगोसे फरायसाफोरनो जाग्रा आदार मिड डे मिलखौ सम मथे जाहोना जाहोआ बिनि सायाव खौरां लाहैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सावगारियाव नुनाय 50 बोसोरनि मंगल बसुमतारिया गोमाना दङ। मे दाननि 10 खालार हरनि 10 रिंगानिफ्रायनो 50 बोसोर बैसोनि मंगल बसुमतारिया दासिमबो गोमानानै दङ। मंगल बसुमतारिनि गामिया लांदांपारा कामारपारा किसान बाजार पस्ट अफिसा खाग्राबारि जिल्लाया जाहैबाय चिरां। सावगारियाव नुनाय मंगल बसुमतारिया उन्दुग्रा खथानिफ्रायनो ओंखारलांनायनिफ्राय दिनैसिमबो न'आव हाबफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर मंगल बसुमतारिखौ नुबाय बायदोंब्ला 7000230269 बे फन नम्बराव खोन्थाहरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायदों। सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमि फरायसालिनि गोरायुंआ खौरांगिरि मेल खुंदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय इउएन एकाडेमिनि गोरायुं बिमल मोसाहारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदोंदि देग्लाय 2023-24 सोलोंथाइ बोसोराव मेट्रिक आनजादाव 75% बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो गोजौसिन गेजेर थाखोआव बेसेन नाङाजासे मुं थिसनथाइ होगोन होननानै फोरमायथिदों। जनायनि गोबां ओनसोलाव पाक्का लामा बेखेवना होयो MP प्रधान बरुवा बिजाथि फबन पेगुआ। गुमराब दामनाय खन्नायजों बरायो MP प्रधान बरुवा बिजाथि फबन पेगुखौ। दासान्दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकार खुंनाया 2 बोसोर आबुं जाबाय। बिनि थांखिजों जनायाव शुक्रबारखालि गोबां गोनांथि जानाय आसनि बेखेवना होयो MP प्रधान बरुवा बिजाथि फबन पेगुआ। सबका साथ सबका बिकास स्लगानखौ लाफानानै जनायनि गोबां ओनसोलाव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां भुगिबोनांनाय लामा खमैबो गंजि लामाफोरखौ बेखेवना होयो MP प्रधान बरुवा बिजाथि फबन पेगुआ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बैसागु बिदाय फोरबो फालिदों फेरगाव ब्लक इउपिपिएलआ। बिटिआर सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव आरो फेरगाव ब्लक इउपिपिएलनि हेफाजाबाव सानसेनि बायदि गाब गोनां हाबाफारिजों बैसागु बिदाय फोरबो फालिदों। फेरगाव ब्लक इउपिपिएल आफादनि सिङाव थानाय पश्चिम पटला इउएन ब्रह्म गोसोखां गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै 13 मे सुनिबार खालाराव खुंनाय बैसागु बिदाय फोरबो हाबाफारि बायदियै फुंनि समाव फिरफिला बिरहोयो एम दावबायसा बर'आ। मुंख्लंफोरनो बिबार आरो मान बावो मिरु इउपिपिएलनि सोद्रोमा नन्दराम बर'आ। बेलासि समाव बायदि हारि हारिसाफोरनि हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारि बिथाङा।